दा दिनै नैबे सिजौ बाथौ आश्रमाव नदुवार दख'रा बर' फरायसा आफादजों खुंजानाय बे रोंगौथि सायख' आनजाद 2024खौ देग्लायनिफ्राय जागायजेनदों। बे सेथि खुंनाय। बेयाव आं बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जोंनि नैबे नदुवार हालामाव बेफोरबायदि सिगाङाव खुङाखैमोन, नैबे गिबि खुंदों। बे बेनि थांखियानो बिथांमोना जिबायदि थांखि लादों, बे थांखि लानाया जोबोद बाख्नायजाथाव। साबायखर बिथांमोननिसिम। मानो होनबा जोंनि बे हालामनि जोंनि बर' फरायसाफोरा बेबायदि आनजाद होनायाव बिथांमोना बारा साखाफारा जाया। बेनिखायनो नैबे देग्लाय नैबे थाखो 5 आरो थाखो 8 बे नदुवार हालामाव जेसेबां गुदि फरायसालिफोर दङ आरो एमइ क्लास 8 दङ, बिसोरनिफ्राय लाबोनानै फरायसाफोरखौ जयैनो मोनथाम सेन्टाराव बिथांमोना खुंनो आखायाव लादों। सेथियावनो दङ सिजौ बाथौ आश्रम, अलंबार गोजौ आरो गेजेर फरायसालि आरो थामथियाव सोरां गोजौ फरायसालि। दा बेवहाय गासै सिजौ बाथौ एमइ सेक्सननिफ्राय गासै बेवहाय बाहागो लाफैनो नुजाथिदों बिजाथिफ्रा 130नि 100आनो बेवहाय नुजाथिनो हादों। आरो गुदि फरायसालिनिफ्राय 168मोन, बिनि मादाव 152आनो बेयाव नुजाथिनो हादों। दा बे मोनसे हाबाफारिया जोबोद बाख्नायजाथाव हाबाफारि, गथ' गथायखौ मोनसे थुलुंगा होथावनाय। आरो बिथांमोना बेफोरबायदि आनजादखौ होदावोब्ला इयुनाव गुबुन गुबुन आनजाद जेरै कम्पिटिसन आनजादफ्राव बिथांमोना होनो हाहैगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो बिथांमोन नदुवार दख'रा बर' फरायसा आफादखौ बर' थुनलाइ जानायनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। गिबियावनो बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ नदुवार आन्चलिक बर' फरायसा आफादनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोनाय थाबाय। जोंहा नैबे रोंगौथि सायख' आनजादा जों सिगां बोसोरनिफ्रायनो लानो होननानै जों सानबाय थादोंमोन। माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय जों बे हाबाफारिखौ सिगाङाव लाबोनो हायाखैमोन। देग्लाय खिन्थु जोङो नैबे जोंनि एनुवेल कनफारेन्सनि सिगां जोङो बे हाबाफारिखौ लाबाय। आरो बे हाबाफारिनि रिजाल्टखौ जोङो एनुवेल कनफारेन्सआव जोङो फोसावना होनाय जागोन। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे नदुवार दख'रा बर' फरायसा आफादनि बे रोंगौथि सायख' आनजादाव जोंनि नदुवार दख'रा बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि कमल सिंह बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैदों। आरो लोगोसे जोंनिनो बे नदुवार दख'रानि सिङाव थानाय अलंबार गोजौ फरायसालिनिनो एसिस्टेन्ट फोरोंगिरि मानगोनां अजय सार बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो लोगोसे जोंनि बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि लोगो नेहाथारि, लोगोसे लिटारेरि सेक्रेटारि बिथांमोन आरो बायदि बायदि बिफाननि बिथांमोना बाहागो लादों। आरो लोगोसे जोंनि बे नदुवार दख'रा बर' फरायसा आफादनि गासैबो आफादगिरि, लेङाइ आफादगिरि, नेहाथारि, गाहाय नेहाथारि बिथांमोना गासैबो बे हाबाफारियाव लैहोर बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोबाय। आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दिनैनि नैबे रोंगौथि आनजाद जिहेतु खुंदों, बेनि फिथाइया मा? बेनि फिथाइ हिसाबै जोंहा गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो सेन्ट्रेल एबसुनिफ्रायनो बे मोनसे नोजोर जे जोङो जोंनि फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ जेन मोनफ्रोमबो आनजादावहाय जेन जोङो साखाफारा जायो, सांग्रां जायो। आरो लोगोसे नैबे जोंनि रोंगौथि सायख' आनजादा जाबाय मोनसे सोलोंथाइ। आरो बे सोलोंथाइजों लोगोसेनो दानिफ्रायनो जुदि नोङो सिगांनिफ्रायनो सेन्ट्रेल हिसाबै 9-10निखौ लाबोबाय थादों, नाथाय एमइ सेक्सन, एलपि सेक्सनखौ लानाय जायाखै। बेनिखायनो जोंनि नदुवार दख'रा बर' फरायसा आफादा गासैबो ज' सावरायलायनायनि गेजेरजों जेन जों नैबे 9-10आवबो मोजाङै लिरनो हाथों, बेखौ नोजोर बोनानै जोंनि नदुवार दख'रा बर' फरायसा आफादा नैबे एलपि सेक्सननिफ्राय क्लास 5 आरो एमइ सेक्सननिफ्राय क्लास 8खौ देग्लाय जोङो सेथि हिसाबै जोंनि बे रोंगौथि सायख' आनजादखौ लाग्रोनाय जादों। जेन फैबाय थानाय माखासे आनजादफोराव बा गोबां बिदिनो सिभिल सार्भिस एग्जामफोराव बेबायदि रोखोमैनो आनजादफ्रा जालाङो। दा बैफोराव दानिफ्रायनो रोंगौथि हिसाबै सोलोंथाइजों लोगोसेनो सोलोंलांनानै बेफोरखौबो साखाफारा जालांखायो। बैफोरखौ नोजोर बोनानै जों बे एलपि सेक्सननिफ्रायनो
जोङो नैबे रोंगौथि सायख' आनजादखौ लानाय जादों आरो जोङो सेथि हिसाबै जोङो देग्लाय लाग्रोबाय जोङो रेगुलारलि फैगोन बोसोराव जोङो आरोबाव जोङो देग्लाय जागायजेननाय हिसाबै एलपि सेक्सननिखौ क्लास 5निखौ लादों आरो एमइ सेक्सननिखौ जों क्लास 8निखौल' लादों नाथाय जों फैगोन बोसोरनिफ्राय जों एलपि सेक्सननिखौ थाखो 3निफ्रायनो लानाय जागोन आरो एमइ सेक्सननिखौबो जों 6निफ्रायनो लानाय जागोन